दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि थान्दै जख'न्दाया गाबोननिफ्राय जागायजेनसिगोन। गाबोन फुंनि 8 बाजिनिफ्रायनो जोंना हाबाफारि दङ। जोंनि गाहाय पेन्डेल बेखेवनाय, थान्दै बादा बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, बिदिनो गोबां बेखेवनाय हाबाफारि जोंना फुंनि बेलायाव दङ। ओमफ्राय बे बेखेवनाय जोबनायनि उनाव जोंहा गेलेहोनायनि खेलनि माखासे इभेन्ट दङ। काबादि गेलेहोनाय हिन्जावसाफोरनि आरो हौवाफोरनि भलिबल बादायलायनाय दङ गाबोन। बे हाबाफारिफोरा गाबोन जोंना गिबि सानाव जागायजेनगोन। बिनि उनाव नैथि सानाव जोंना फिरफिला बिरहोनाय दङ। फिरफिला बिरहोखांनायनि उनाव सेमिनार दङ। सेमिनार जागोन, आबादारिफोरखौ लानानै जों मोनसे सेमिनार लानो नागिरदों। बे सेमिनारखौ बेखेवगोन जोंनि BKWSनि मानगोनां चिफ मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बेखेवना होफैगोन। बाहायनो जोंनि समस्तिनि MLA बिश्वजित फुकन बिथाङाबो बाहाय बाहागो लाफैगोन आरो जोंनि बे लकेल मुस्रि प्रदीप सरगारि बिथाङाबो जोंनि बे सेमिनाराव बिथाङाबो बाहागो लाफैनाय जागोन। आरो हराव बिदिनो कालचार प्रग्राम दङ। बिनि उनाव जोबथा दिना जोंना गेवलां मेल दङ। गेवलां मेलाव जों BTCनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौ जों हांख्रायदों। जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङाबो जोंनि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बिथाङाबो फैगोन जोंनि गेवलां मेलाव आरो बिदिनो गोबां आलासि जों हांख्रायदों। बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ जोंनि ओनसोलनि गासैबो हाबाफारिफोराव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो रादाबनि दारै आं खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।